दिनै इउपिपिएल प्रमद बर'आ बिजेपिजों सरकार बनायबाय लोगो नांनानै। हाग्रामाया, जोंनि हाग्रामा महिलारिनि समाव हायाखैमोन, बिपिएफनि समाव हायाखैमोन। नाथाय प्रमद बर'नि समाव दिनै बिजेपि आरो इउपिपिएल 50-50 खालामबाय। खेमथाफ्राबो 50-50। दिनै लासै लासै इउपिपिएलखौ हाथाव खालामनानै गासै बिटिसिनि सासन ব্যৱস্থাखौ बिथांमोना सेना लानो नागिरो। বিজেপি আজি ইউপিপিএলক হাতাও কৰি পেলাই সকলো শাসন ব্যৱস্থা বিজেপি এই বিটিচিৰ তেওঁলোকে হাত रायजो राजाफ्रा आंखौ माने जोबोरै समर्थन होनो ओंखारबोदों लोब लोबै। आं बेखौ नुनो मोनदों। दिनै बर'ल' नङा, सोरबा राभाल' नङा, जायफोरा बिजेपिनि गाज्रि सासनखौ, सोबख'नाय सासनखौ, समाजखौ धोरोमजों गोजौ गाहायजों, सोरबाया एसटि, सोरबाया जेनेरेल, बे माबाजों गावस्रा होनो नागिरदों, भाग भाग खालामनो नागिरदों, बेखौ जाय गाज्रि मोनो, बेफोरबायदि सुबुंफ्रा, समाजफ्रा दिनै आंखौ हेफाजाब होनो ओंखारबोदों। आं जोबोरैनो माने उत्सा मोनदों, थुलुंगानाय मोनदों। निसय इयुननि समफोरावबो रायजो राजा बेबायदिनो आंखौ थुलुंगा होनानै आंनि उद्देस्स'खौ जाफुंहोगोन आं आसा खालामो। कंग्रेसा दिनै बेबायदि लक्ष्य निसय गैया आनसलिकताबादखौ फोजोबस्रांनायनि बा गुबुन गुबुन सोरबा राष्ट्रिय राजखान्थि दोलो दोङोब्लाबो बिथांमोना बेबायदि निसय उद्देश्य गैया, जों बेखौ नुनो मोनदों। नाथाय बिजेपिया थोंजोङै सोरबा आनसलिकताबाद राजनैतिक दोलोनि सहाय लानानै बिथांमोनखौ जाख्ला हिसाबै बेबहार खालामनानै सिङाव हाबग्रोयो। बिनि उनाव बै आनसलिकताबाद आनसलिक राजनैतिक दोलोखौ बिथांमोना गादबनानै गाव खाखनाव सिखारबोयो। बेनो बिथांमोननि निति। दा बेखौ बुजि मोनबाय गासैबो। दा ओंखायनो बिनिफ्राय गासैबो साबधान जानो नागिरदों। बेनो बिथांमोना बेखौ इनटेक लाखिदोंमोन। दा थांनाय माने 40था समस्तियाव देरहाखांनायनि उनाव बेयाव मोनसे समस्तियाव बिथांमोना बिजेपिया देरहादोंमोन। देरहादोंब्लाबो बे बिजेपिनो जों इएम होनाय जायाखैमोन। खारन इएम होनाय माने बिथांमोननि खेमथाखौ एसे होना लानाय, जोंनि माने मोननो गोनां बाहागोखौनो बिथांमोननो होना लानाय। ओंखायनो बेनिफ्रायबो जों गोजानाव दंमोन। नाथाय दिनै नुनो मोनदों, बिजेपिया माने सोलो खालामनानै इउपिपिएलनि प्रमद बर'खौ थगायनानै एसे सुबिदा होफ्लानानै बिथांमोननिफ्राय बहुद सुबिदाखौनो दिनै बिजेपिया ग्रहन खालामबाय आरो थोंजोङै प्रमद बर'नि इउपिपिएलखौबो जे खैफोदाव खोख्लैनो लांगासिनो दोङो, फोजोबस्रांनो थांगासिनो दोङो, बेखौ रोखा। ओंखायनो प्रमद बर'नि बे इउपिपिएलआबो, बिथां प्रमद बर'आबो बेखौ बुजिना लानाया मोजां। नोंथांमोना जेब्लासिम बिजेपिनि साया सिङाव थानानै माने सासनखौ खालामनो सानबाय थागोन, अब्लासिम नोंथांमोननि खैफोदा खिन्थु नोंथांमोननि बिखुं सायावनो मानब्रेबाय थागोन। बेखौ साबधान जानाया मोजां। आं बेखौ आंनि आं मोनगोन। दिनै पानेरि बिधान सभा समस्तियाव आं गासैबो माने समाजनि जिहेथु सहाय सुजुगखौ मोननो थांगासिनो दङ। ओंखायनो आङो बेयाव 80,000 भट मोनगोन, 80,000 भट। आरो बेबदाना जागोन जोंनिया 30 बा 40 हाजार। बे बेबदानाव आं बिथांखौ फेजेननो थांगासिनो दङ, बे रोखा। आङो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायगोन, बिजेपिनि खाख'ना निस्सय समाजखौ खुसिर भाबै लाखिनाय नङा। बिजेपिनि खाख'ना जोंनि समाजखौ गावस्रा होगोन। जों बिजेपिया जेब्ला बेयाव थागोन, खाख'नाव थागोन, सोरबा एमएलएआनो थाथों, सोरबा एमपिआनो थाथों, अब्लासिम जोंनि समाजा अस्थिर जाबाय थागोन। जों गावजों गाव नायलायनो बागोन। खिन्थु जोंनो नांगौ सान्थि। जों गासैबो हारि माहारिया बे बिटिसि ओनसोलाव खौसे जानानै जोङो जौगानायनि लामायाव दावगालांनो सानो। ओंखायनो बेनिफ्राय नोंथांमोना रायजो राजाफ्रा साबधान जा। बिजेपिया समाजखौ खुनु दिन खौसेथि लाबोआ। बिथांमोना गावस्रानानै भाग भाग खालामनानै गावसोर खाख'नाव थांनायनि बे नितियाव आवगायगासिनो दङ। बेनिफ्राय गोजानाव था। ओंखायनो खौसे जा, जों खौसे थागोन। बिपिएफआ गासैबो हारि माहारिखौ बे खौसे खालामनानै मोनसे राजखान्थि दोलो हिसाबै जन्म होदों। बेनो जोंनि बिटिसिखौ जौगाखांनायनि मोनसे सक्ति। बे सक्तियाव जों जेब्लासिम गसंनानै थानो हागोन, अब्लासिम जों जौगालांबाय थानो हागोन आरो जोंनि सान्तिया बाहाल थाबाय थागोन। बेनो आह्बान।